and secretly signify and the influence. And it is all Tanai from the program. जोंनि हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ फैथावथाव राजखान्थियारि दैदेननानै आन्दोलन खालामनाय मोनथाय फालिथाय गासैयाव जोंखौ रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम डेमनस्ट्रेसन होनानै जोंहा फालिनो मोनबाय जेब्ला आसाम गभर्नमेन्टनि फैथाव राजखान्थि फैसानि थाखाय दिनै जोंखौ 1 घन्टासोनि उनावनो बिथांमोनखौ गोबां अनजिमानि सिआरपिएफ पुलिस जवान गावसोरनि बाजार ज'यै दैखांनानै नैबे थानायाव दोनफैनाया बिराद लासिंसिं बिराद लुबैथाव खननो बे जाफेराखै It is a very unprecedented incident. डेम'क्रेसिनि बेरेखाथि बेवहाय आङो गोबां माखासे जों भायलेन्सखौ लायोग्रा मानसि जों डेम'क्रेटिक मानसि पिसफुल मानसि डेम'क्रेटिकेलि जों बेवहाय बोथोरावनो फैदों गाबनोबो जोंहा बे हादोराव जायगा गैया बिराद दुखुनांथाव दिनै जोंखौ फुराफुरि जोंनि गोहो बोलोखौ दिन्थिनो सुजुग होआब्लाबो नाथाय बिराद मोजां मेसेज प्रग्राम बिराद दुनियाव थांबाय आरो आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोना मिथिनो हामा होनदों बे बर' फिसाफ्रा ट्रेनिटाम दिल्लीयाव सुबुं थांदों बिथांमोनखौ एसेबायदि लाजि फोरोंनो हाखादों आसामनि चिफ मिनिस्टारमोना एबा उद्धव ब्रह्मआ बेखौ दुनिया दा मिथिबाय दा जों देरहादों We are absolutely victorious. We won the battle. दावहाखौ जों देरहादों मानसिखौ फैबोसो जोबथिजों आरो दिल्लीयाव फैनाया देखायनो थाखाय बेनो लास्ट गभर्नमेन्टफोरजों जोंहा बारा बोरै फैनो थांखिया नांगौबा फैगौ गोदान बोसोराव खेबसे फैगौमोन इसिबां मानसि थैनांगौ अलरेडि थैखांबाय इसिबां फिजिकेल मुभमेन्ट धोरोमारि होबथानांगौ हारि होबथानांगौ जोबखांजोब्बाय जोंनि न' बां जोब्बाय जोंनि बिब' बिनानावफोरखौ थैनो हायो दानि बे समाव साननाय जागोन बे मेलेमनि दावहा intellectual war, intellectual debate. बुंनायसै भारत गभर्नमेन्टआ बर'फ्रा थैले थैले खुनु जाहोन जुक्तियाव हादर मोननो नाङा होननानै मालायनो होजोबखांबाय जोंनो माथो होआ दहाय आङो प्रेस रिलिज मोनसे हगारदों बिनि थाखाय आं सफैनो लेट जादों आं जिबनाव सानाखैमोन 1 घन्टासोल' जोंनि मानसिफोरखौ आवाज होनो होनो होगोन बिनि उनाव डिस्टार्ब होगोन सिफायगोन बेखौ आं सानदों बिराद दुखुनांथाव जोंखौ जिबायदि असनमान खालामदों जोंनि बिखायाव जेबो दुखु होदों बे जोंनि सोमावसारनायाव बोरसो जागोन बा जागोन बेखौ बोर हिसाबै लानांगोन बुजिबायना बे बोर आरो थुलुंगानायनि मोनसे सर्स बे फुंखा What kind of detrimental action have been taken against us? We are Indian, true nationalist Indian. We are true nationalist Indians. The
इन्डियानि मेपनि सिङाव जों आलादा मोनसे फिसा गुबुन हादर जिब जुनारफोरखौ जुदि रैखा खालामनो सिरियाखाना जिउ बानायनो हायोब्ला बे थागिबि इन्डियानि बर' मानसिखौ लानो हाया United Nations Declaration of the Indigenous Rights, People Rights.